हेलौ लोगोफोर मिस्टार मनेसर इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय। दायो आं थांनो नागिरदों आब'नि रुमाव थारमाने एसे पार्टि दंनो आब'आ लेंहरदों माने। लोगोफोर मोनसे खामानियाव फैदोंमोन आं ओमफ्राय दा बे खामानिखौ एसे फोजोबलांसै ओमफ्राय आब'नि रुमाव मोनहैसिगोनलाय थारमाने आंना एसे लोगोफोर आंना खामानिया जोब्बाय ओमफ्राय दा थांफिनसैलाय। लोगोफोर बोथोरा दिनै बिराद मोजां थारमाने अखा दोमैलुलु ओमफ्राय आरो मा होनो अखा थाइबायगासिनो बिदि बोथोरखौ बेरायनो बिराद मोजां माने गोजोननाय नाङो एन्टारटेन नाङो आङो थांनो ओरै सर्टकाट थांसै सिंथिं हाबनांसै माने। लोगोफोर आङो नै आब'नि रुमाव मोनफैबाय गाखोनांगौ सिदासो हाजो बायदि मा खालाम दंना गैयाथाय आब'। लोगोफोर जोंना नै डिसाइड जाबाय आब' बयलार लायनो ओंखारदों बेदर दा जोङो ओंखारबाय दा बिदिनो थांसिगोनलाय आङो एसे दालुंबार लांसै ना मा होनो आब'नाव सोंसै आं मा बेदर लागोन दिनै आब' मा बेदर लागोन खोन्थालाय। फार्स्ट आं लागोन बयलार ओमफ्राय उनाव लागोन आलु ओमफ्राय कबि बिलाहि बास। दिनै पार्टिया एसे गोगोमै जागोन। लोगोफोर नै आब'आ मैगं बासिगासिनो बेलासि लागासिनो।
दा जोङो नै बुस्थुफोरखौ दोनना फैबाय ओमफ्राय दा आरो माखासे खामानि दंबायो बुस्थु बायनो दंबायो स' बे बुस्थुखौ लांफैबावदों ओमफ्राय बेखौ मोनखांबाथाय जोंना पार्टिनि संनाय खावनाय जासिगोन सरि दै लोगोफोर थारमाने जाखानासो दा नै भिडिअ'आनो गोसोखांलायबाय मा बुंनो आरो एकदमबारे खर'फ्रानो खामानिया नालाय ओंखायनो खेबसे बावबाय आरो दा दिनै नै बावलायबाय स' दा रुमाव थांनानै लामा लामा बक्स नायसैलाय ना मा होनो स' दासो जाखांदों नै बारा गोबाव जायाखै थारमाने ओंखाम उखैना हामथारलामोन नालाय ओंखायनो जानो लुगैनायबा हामथारलामोन पार्टिनि बेदर बिराद गोथाव जादोंमोनलै मा खरसम ओरैबायदि गोथाव जादोंमोन अके स' दसे रेस्ट लानोसै स' दायो जोङो फैगासिनो आबौ नेरुनिफ्राय स' दिनै बिराद गोगोमै जाबाय उदैयाव बिराद बुंजोब्बाय नै आंनि लोगोआ स' दा न'आव थानानै रुमाव थानानै उन्दुनोसै आरो न'थ' नङा रुमबाबो न'आनो होनजायो आरो जेराव गाव थायो बेखौ न'खौनो होनखागोन नालाय ओंखायनो स' दा रुमाव बखिनोसै दा बखिथ'नो हाला थारमाने जानाया अभारलेट जाबाय माने स' स' लोगोफोर आङो रुमाव मोनफैबाय दा हाबनोसै एसे फ्रेश जानोसै मानो होनबा आंखौ बिराद गरम नांदों नालाय बरिया दिनै एकदमबारे गोगोम पार्टि जाबाय मानो होनबा इन्टारेस्टिं बिदि पार्टि जेराव मोनफेराखैमोन आं आब'आ ओरैबायदि संदोंना बुंनांला आरो जायै जायैनो एकदमबारे थुसु जाबाय उदै बेद्दां जालायनाय स' फांखा सालायबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेसेबाङावनो नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ जुदि मोजां नांदों होनबा लाइक खालाम साबस्क्राइब खालाम आरो गाहायाव कमेन्ट बक्स दंना बे कमेन्ट बक्सखौ फुल बानाय मा गोसो जायो एसएमएसआव मोजां नांदोंबा मोजां नांदों बा गाज्रि नांदोंबा डिसलाइक होबाबो जायो जेबो आपत्ति गैया स' बाय बाय एन्ड गुड नाइट